to my channel in my new video. So guys, dinihai batal थांना आरो मैया दुर्गा फुजानि दख'ना मोनबाय नालाय दिनै लोखि फुजानि दख'ना लायसै ओमफ्राय नोंखौ मोनगासिनो दायो थांसै गाइस बेला जों थांगोन बेलाया फंबायनि सेन्देल नांगौ होनदों ओमफ्राय आंथ' आरो मैगं थाइगं बायनांगौ आहा उफाय गैया गाइस दायो थांसै गाइस नायलांबाय था नोंसोरो भिडिअखौ मोनफैबाय नै बिसमुरि बाजार मैगं मैला बुथुमबोलाय बायसै मैलानि बिहिरथारनाय फैखागोन बिहिरानो हा मानसिलाय नै दख'ना लाबाय मा लाखो मादै ए आंनि नङा माइनावसो बायखांखाबाय नै बाजैखौ लोगो मोनफैबाय साहा लोंदों होनदों नै मा बेलाया जानो होथारबाय नै ओइ गोलैगोन हमथालाय ओइ सोरनि आंनाव ओमफ्राय सजोबबाव नुदों मोजांनि मानसि दख'नाफोरखौ न'आव गोलैगोन आंनाव ओमफ्राय नै बे आंनिजों र' आंनिखौ दा खिथागोन आं गाइस नै दख'नाया मिलायनाय ब्लाउस लाबोबाय बेजों ओमफ्राय नैबे जोमग्रामोन कालारखौ एकदम बोरैबा नुदों मबाइलाव ओमफ्राय नै बे ब्लाउस नैबे दख'ना मबाइलाव बोरैबा नुदों खिन्थु रियेलाव एसे मोजां नुसाबदों आरोखि गानजासाबो सिन्देलाबो लुबैबाय गाननो गैयामोन नालाय दाम खमनि अय लाबो हाथायाव नों हाथायाव थांदों मासिम नुथायाखै बेखौ नायनो बेखौ खिथालाय बेखौ उल्था खिना मुथुना आरो मुथु नों बेखौ आसानखौसो खिथागासिनो नै दाउ आथिं जादों जाख्लाजोब्बाय नै दायो जानो नागिरदों मुथु सनासो मुथु बे गोमा जानानै मोनबाय बे गोमा जाना गाबनिया जोंना लगायसिग्राखा आयु मनिया गावनि सेन्देल गोदान गाय थैनोसां बे सिखौ मिथिबाय फैसाया हाजोआव फैसा दं नै जोंना हाजोआव फैसा दङ नैबे दंबाय सोंदां औ गैथ'ला सनिया आयु गोखै होनबाथाय जानाया देन्जार जाखायो मिलायाव थांग्राफोरा गोबाबबासो गोथाव जायो माबा लाबोदो बेल जल्दी जादो जल्दी मिलायाव थांसै मानि मोनाव थाङो ना माने जोंखौ मानि मोना दानथ्रास नै मोदान लाजोब्बाय स' गाइस दायो मोनाबाय ओमफ्राय मेलायाव थांनो एकदम रेडि जाजोब्बाय आरो नैबेनाथ' दख'नाया बेनो जालायबाय आरो ओमफ्राय एकदम मादैमोनबो दंफैजोबो ओमफ्राय बायहेरायाव खोमसिसो ओमफ्राय खिथाहैथ'ला आरो ओमफ्राय गाइस दायो थांसै ओमफ्राय आंल' लास्ट जाबाय आरो नै दख'नाखौनो गानखाङाखै आं दाबो ओमफ्राय दख'ना गानसै ओमफ्राय थांसै गाइस दायो देलायखांबाय आरो आङो रेडि जाबाय जानला मोनला देलायलाबायनानै ओमफ्राय दायो थांसै नै मोनायाबो दख'ना गानदो ओमफ्राय गाइस नै आंहा एकदम देलायनो हास्लाबासै आरो ना खानायखौबो नायलाय जानला मोनलासो खालामलाबायबाय एकदम ओंखाम ओंख्रि संबाय बायनानै लेट आरोखि आंहा ओमफ्राय दायो थांसै गाइस दे मारिना फै थांसै ओमफ्राय बेलायाव थांग्राबो थाबायनांबायसो थ'थ'आ नै माबायाव मानखोनाय दङ आयौ खोमसिखोमल'खा मोनखोनायाव मानसै कौन है ये लोग कहां से आते हैं Ayah,
Nugur noni mansur mai kan la mai kuni video. Hai. Ajak lu begini. Saya apa lu begini? Woi, ini lah mansur dong kan dijubai. Bisa lagi kerana gimana? Oh, dah. Oh. Dari kiri guys. Ini Bapak Sumutari November Muri di Amasai, kelahiran apa lahir seperti itu sih? Nih Sonia apa? Raja Islam ini ayah, ini Bapak Sumutari bendera. Itu malah deh. Karena sudah kirim sudah ini ya, baru Selai. Mula sebaik mana ba? Pipi. Sai cai. itu saya. Munbai. Ayo, nenek jaga lah. Mire jangan sih kan. Semua biji kayaknya sorang dengan. Cakamai. Beri anak sini lah beri. Selain yang ini, Islam Costa senang lagi. Saya. Islam. Orang sini tu bega berbega. Piluna. Ketulah. Bega. Masa kami guna masa tu? Guys, saya zakang lengkang terbaik juga. Sampai Sonia, mama menke. Beg lu mendem. Nanti guys, saya ambil guys sana. Tahu itu plus lu mendem ada kontes lagi. Kontes lagi lagi kan? Midai? Kau midai dong? Bidor ada? Midai bidor ada? Muncul tulang banyak. Này mà đẹp thì chụp bay nào mà đây? Mình có thích vậy. Thu là gì luôn nè hả? Gì luôn? Này, ayu जाने का शीशे ले कोनी कोनी. Mau tadi macam? Ay जाने का शीशे ले lagi sih sanjeng. Saya kan nak jangan berat aku tu. Kagen lah. So guys, tadi nama kita ada prank kari mana kari sasa itu yang pertama bodoh tuh kan biang na. Dari mana sih orang pergi ampraya guys jenis video ini sih mencak kita ekstrim video kita jadi nanti kita so much next video thamen lagi bye bye.